जे मोनसे हारिखौ सिनायथि होनोब्ला गावनि धोरोमा सेथियावनो थाग्रोनांगोन। बे धोरोमा जाहैबाय जोंनि बाथौ धोरोम। बेखौ बिमा बिफाया थाल ला, दानि जाखांबाय सेंग्रा सिख्ला थाल ला। फांसेबो दंथारो दाउला लानानै आलासि जाहैलायनो गैयासै दङ। सोर थाङो? नैबे नबरानिया थाङो आरो नबरानिया सोर? गुवा। मोनजासिगोन ओंखाम जानाय टाइम जाबाय। माखासे जागासिनो दङ, जायगा गैथ'वा, गोसो गैथ'वाखै। नै मिटिं दं नालाय दिनै आरो प्रग्रामा जागोन। दायो गेवलां मेल जाथ'वाखै, थान्दै मेल जोब्बाय आरो ना। ओमफ्राय माखासे जाखांबाय नै जाखांबाय दे जाखांबाय दे जाखांबाय बरिया ना गोथावथार दा। औ दे दे। गोबां मानसि फैदों नालाय मिटिंआव बाहागो लाफैदों। ओमफ्राय दा जाखांबाय आरोना, सिरिसे जाखांबाय। ओमफ्राय दायो जोङो जानो नागिरबाय। सार जाखांबाय? दे दे। दालि नामा? दालि मार गारदों नै ओंखामखौ जोबोद खस्थ' मोनो बिदिबा। ओमफ्राय मार गारना संना जागासिनो आरो नोंसोर जोंनि गोथाव लाब्रा लाब्रा लाब्रा। ओमफ्राय ओरैजाय नै ओंखाम थुबिल बेदर ना आदा बेदर बेदर दे दे बेस्ट' ओरैजाय बेदर ओरैना। दा नै रायजोफोरनो खुरै खावै जाहोनो थाखाय नै गोबां आइजोफोर दङ। दा बिथांमोना बिराद खस्थ' लानानै दा ओंखाम खुरना होसिगोन आरोना रायजोफोरनो। आं नैबे दुइनु सुजारायाव बाथौ ससाइटिनि मिटिंआवहाय आं नुजाफैनो हादोंमोन। दा आं नै दा जानाय जायगायावहाय दङ आरो ना। जानायाबो बिराद बरिया जादोंना, ओरैबादि बरिया टेक्स बाख्नायनांगोन बिराद मोजां बाख्नायनांगोन दुइनु सुजारा गामिनि मानसिफोरनि संनाय खावनायखौ आरो ना। थेंक इउ। बिथांमोना माने जेनाखि खामानिखौ मावनो थाखाय बिबान लादों, बिथांमोना जोबोर खस्थ' बुस्थुखौ माने खस्थ' नङा जासे बिथांमोना नाजानायनि गेजेरजों दा रायजोफोरनो सङै खावै जाहोनाय जासिगोन आरो ना। दा बिथांमोननिसो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बुहुद बुहुद साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोननि गामिनिसो। गोजोन्थों। दायो नै जानाय हाबाफारि जाबाय आरो ना रायजोफोरनो। ओरैजाय नै मादा ओरै गाथ'ग्रा दंना गैया? जानोसै दा बोथिस्रायनो मिटिंआव फैदोंमोन जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनै जथुम्मा। बे जथुम्मायाव बाहागो लाफैदों। ओमफ्राय दायो थान्दै मेलनि हाबाफारिया जोब्बाय। ओंखाम खुरसिगोन नै ओरैजाय बाजैमोनहा। ओरैजाय नानि दङ, नै नानियाबो मा रानदों? दालि रानदों नै नानिया। ओरैनो ओंखाम जासिगोन दे। लाब्रा हो नै बाजैया लाब्रा रानदों। दे गोथावानो जानांगौ। अमा बेदर गोजोननाय थाबाय सारा गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय। आरो लोगोसे सावराय मेल बेखेवगिरि सार बिजिरगिरि बसुमतारीखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय।
बिथाङा क'क्राझार जिल्ला मिरु आफादनि डिप्युटि स्पिकार मिरुनि दा सानैसिमबो गोजोननाय थाबाय। डक्टर बारहुंखा मोसाहारि बिबुंगोरा क'क्राझार सरकारि फरायसालि सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय। सारनिसिमबो गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय। गोजोननाय थाबाय। साफा साफा गार्जेन जाहैगोन, संसार जाहैगोन, रायजो जाहैगोन, बिमा बिफा जाहैगोन। बेनि थाखायनो दिनै जोंनि लाइमोनफ्रा जोंनि गुदि धोरोमनि नेम निथि, जोंनि गुदि धोरोमखौ मानो लाखिलांनांगौ, जोंनो गुदि धोरोमखौ मानो नांगौ, बेखौ उन्दैनिफ्रायनो सोलोंलांखानांगौ आरो जोङो माबोरैहाय धोरोमखौ सिबियो, माबोरैहाय आफा बोराइ बाथौनि मुंखौ लानानै जोङो गावनि संसार जानायाव, गावनि न'खर दानायाव, गावनि हारि दानायाव जोङो माबायदि खामानियाव होगोन, जों बेखौ गोसोआव लानानै, जे बिखायाव लानानै आरो आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जोङो खामानि मावलांनांगोन। दिनै लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि समाजाव एबा जोंनि बर' माहारियाव जे धोरोमनि बागै गोसो होनाय एबा धोरोमखौ गुरुत्व होनाय बेखौ जोङो बारा नुनो मोनबांला। बेनि थाखायनो आं खावलायनो लुबैदों जे मोनसे हारिखौ सिनायथि होनोब्ला गावनि धोरोमा सेथियावनो थाग्रोनांगोन। बे धोरोमा जाहैबाय जोंनि बाथौ धोरोम। गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो जोङो जे नेम निथिजों जोङो खुलुमबोदों, सिबिबोदों आफा बोराइ बाथौखौ, आरो बेजोंनो जोंनि बर' माहारिनि आसार खान्थि, धोरोम खोरोम, जोंनि समाज बेबस्था, जोंनि बर' हारिनि जे सिनायथि बियो थांनानै थाबोदों। बेनि थाखायनो जोङो जोंनि खान्थिया बुलिजों होआथों मानो जोङो मालाबाबो गुबुननि नासयनाय एबा गुबुननि मुगैनानै बुंनाय, गुबुननि फाव फान्दायनानै बुंनाय बेफोरखौ जोङो माब्लाबाबो जों गेजेर जानानै थानो नाङा। दिनै गुबुन धोरोमाव थांनानै जोंनि मानसियानो गोबांथार दैदेनगिरिया हक, जोंनि गोरों गोरायानो हक, बिथांमोनहा गाव गावनि जे थाखानाय धोरोमखौ गारनानै थांनानै, मुगैनानै थांनानै गुबुन धोरोमखौ अनसायनानै लाहैनानै बिथांमोनहा बै धोरोमाव गोबां थाखा फैसा रां रुफा गारनानै बिथांमोनहा बै धोरोमखौ फोथांनायाव, बै धोरोमखौ लाखिनायाव बिथांमोनहा खामानि मावहैदों। माखासे मानसिफ्रा खालामबाय थानो नागिरो। ओंखायनो जोंनि लाइमोनफोरखौ आङो खावलायनो लुबैदों जोङो उन्दैनिफ्रायनो जे जोंनि गुदि बाथौ धोरोमखौ जोङो मानो नांगौ बेखौ जोङो जोंनि गारजेनफ्रानो हक, जोंनि बिमा बिफाफ्रानो हक, बा जोंनि धोरोमारि आफादफ्रानो हक, जोङो बिथांमोनखौ बागै बुजायनाय, धोरोमखौ लाखिनांगौनि बागै मिथिहोनाय, बे खामानिखौ जोङो जोंनि गारजेनफ्रा, बिमा बिफाफ्रा जोङो खामानिखौ मावनांगोन। बाथ्राथ' बहुद बुंनो बाथ्रा दङ। लाइमोन आफादखौ जों माबोरै एवारनेस होनांगौ, बेवहाय गोबां बुंनो बाथ्रा दं। बोरै बोरै फैगोन, माबोरै थांगोन, बे थाब थाबनाय नङा। माखासे बुंथिगिरिफ्रा बुंनो चान्स मोननाय नङा। आयदाया जाहैबाय बाथौखौ लाखिनायाव माइनाव आरो लाइमोनफोरनि बिफाव, माने जोंनि बाथौ धोरोमखौ लाखिनायाव जोंनि दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि
मावनांगौ हाबा बेजों लोगोसे माइनाव आफादफोरनि खामानिया मा लाइमोन होननानै बुङोब्ला गुबैयै जाखांफुनाय देरफुनाय आरो दावगाफुनाय सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ बुंनाय जायो बे समानो सासे सुबुंनि जिउ मोनसेयाव गोग्गो सोलोंथाइ लानाय मोजां आखु सोलोंनाय मोजां गियान लानाय मोजां सोलोंथाइ लानाय गुबै आरो थार गियाना मा बेखौ मिथिनो नाजानाय आरो जेरावबो जेरैबो आखा फाखा जानायनि सम गुबैयै बे बैसो समखौनो गुबैयै लाइमोन सम होनाय जायो माने बे 30 बोसोर 30 बोसोरनि समनि बे समखौनो जाखांफुनाय जेरावबो आवगायनाय समा बेनो सोलोंनाय रोंनाय रानाय गासै बे समानो बेखायनो बेखौ मा बुङो सनानि समबो होनना बुङो बेखौ बिमा बिफाया थालला दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाया थालला 15-16 बोसोरनिफ्राय 25-30 बोसोरसिम समखौनो मा बुङो सनानि सम बे समाव मोजां सासे गथ'आ मोजां गथ' जाबायब्ला बे सारा जिबन मोजां जालांबाय बे समाव जुदि सासे गथ'आ मोजां जायाबा सारा जिन्दगि बे मोजां जाला बेखायनो बेखौ सनानि सम इंलिसाव गल्डेन पिरियड होनना बुङो लाखिनो थाखाय जोथोननि गोनांथि दं बेबादिनो जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ सासे हारिनि आरो हादरनि थार गोग्गो सुबुं दानायाव नखरनि बिमा बिफा आरो हारिनि समाजनि गोरों गोराफोरनि मावनांगौ गोबां बिबान दं फरायनायजों लोगोसे उन्दै उन्दै लाइमोनफोरनो धोरोमनि गियान आरो मोजां आखल आखु दानायनि गियानखौ होनो हायाब्ला मोनसे हारि आरो हादरा बे लाइमोननिफ्राय जेबो मिजिं थिनो हाया बिमा बिफा नखराबो मेरला गथ'फोर दं ड्राग्स जानानै जौ लोंनाय बेलथायबाय दं नंगौ नङा बे स्टेजनि गथ'फ्रा 20-25 बोसोरनि गथ'फ्रा ड्राग्स जानानै जौ लोंनानै बेलथायगासिनो दं मागो दमासियाव जों नुगासिनो दं नायनो मोजां मोजां बर' सेंग्राफोरनि मोखाङा जोमै जाजोब्बाय लोंनोसै बायना सालायनोसै फेथ्थेंनोसै दोलाजोंसै नंगौ नङा होमबा बिसोरनि उननि जिउआ खोमसि दा बेखायनो आं बे खोथाखौ बुंदों बे समानो सनानि सम बे समाव जुदि थिग जायाब्ला उनाव आरो जाहैला बेखायनो गिबियावनो उन्दै उन्दै लाइमोनफोरनो गुदि बाथौ धोरोमनि गियान आरो मोजां आखल आखु दानायनि थार गियानखौ होनाया साफ्रोमबो बिमा बिफा आरो समाजनि गोरों गोराफोरनि मावनांगौ बिबान बिमाफोर नङा बे आं गोदोहाय 16-17 30 बोसोर गेजेराव होनदों बे समाव जाया बिनि सिगां बिमा बिफाया नैबे उन्दै जाखांफुनायखौ गियान फोरोंनांगौ नैबे उन्दैनि सम सोलोंखायाब्ला बिदिनो 20 बोसोर 30 बोसोर आरो फोरोंनो हालानो राहैबाय बे समाव बायदि बिग्रा जाहैबाय नोंलाय मा सेंग्रा जाहैबाय रावनि खोथा खोनासंला बेखायनो दहाय बेखेवग्राया माखासे खोथा बुंलांदों बिमा बिफाया उन्दैफोरखौ बाथौ खुलुमनायाव लाफानांगौ बेखायनो बिमा बिफाया नैबे उन्दै उन्दै गथ'फोर दानिफ्रायनो फोरोंलांखा आरो बिसोर सानसे लिडार जाहैगोन बिसोर सानसे दैदेनगिरि जाहैगोन आरो बिसोर सानसे नखरनि हारिनि हादरनि गासैनिबो मा जाहैगोन दैदेनगिरि जाहैगोन खिन्थु बे समाव जुदि जों मोजां गियान होनो हायाब्ला देरनानै हानाय नङा दानिफ्राय जुदि गियानखौ मोनलांखायाब्ला बै रानानै गियान लानाया बे आबुं जाया खासा खावरायो थाङासै 8 दिन जानाय लोगो लोगो थाङा बिमा बिफानाव थाङासै हा
जोंनि बाथौ खान्थियाथ' दंथारो दाउला लानानै आलासि जाहैलायनाय गैयासै दङ सोर थाङो नैबे नबरानिया थाङो आरो नबरानिया सोर गुवा खारन गावनि गोरबो सोलेराव लानो हानाय गोहोहा आइहा माइनाव माहारिफ्रा गु सक्ति दं आङो आफानिफ्राय खुलुमनानै जा गियान हिसाबै मोनदों आं बेखौसो आफाया आंनो बेखौसो इंगित होदों जे नोंसिनि देहायाव दंजोबो आरो बाथौआव दंजोबो बेखौसो बुंदों बेनिफ्राय जिनि सोदोबथिया जाहैबाय नयाव फटरबसिम 10 मास जाबा जों मैत्यपुरियाव 10 मास जाबा 10 मास हाबनाय लोगो लोगो जोंनि जोनोम बेनिफ्रायसो जोङो फैबाय दाना बाथौ खुलुमनायनि सिगां जों मोनब्रै आरजा दं बेवहाय 4 आरजा दा 4आव मा होनदों फार्स्ट जों फोथारनो थाखाय 24था जाम नांगौ 24था बायरा सानस्रि होनना बुङो 24था 24 अर्थात सान आरो हर आं जाफ्लांनाय लोंफ्लांनाय जोंनाव जिहेतु बादखान्थि दं दा बे बादखान्थिनि बोसोन मथे फोथारनाय नीति रितिया जोंहा बोलि बाथौआव दंखायो दा गतिके आङो जिउ खांनायाव शुद्ध अशुद्ध हिसाब लाफाना लाबानो थांफ्लांनो जाफ्लांनो लोंफ्लांनोबो हायो दा बेखायनो सान आरो हर 24 घन्टाजों बिसार खालामदों आं थांनाया सानावबो जानोबो हागौ हरावबो जानोबो हागौ बेखायनो 24था जामखौ लानानै बायरायाव फोथारनाय जादों बायरा अर्थात घन्टा बिसार दाना घन्टा बिसारनि उनाव जों मा खालामदों घन्टा बिसार खालामखांनानै खोलाहारि जों फौराव थांफिनदों फौर खोलाहारि जायखौ दा खोलाहा ब्लेक सि गोसोमाव लिरदों बिनि डिजिटआ फौर सोरबाया लाइजौ गांसे होनानैबो मा जे जोंनि जे खुरफैबाय बिसोरनि दारै जे जों पृथिबियाव जोनोम मोनदों बिसोरखौदि जा गुरु मान लानांगौ दङ मान लाथारनांगौ दङ जों बिसोरखौ देहाया थैदों जिउआथ' थैयाखै जिउआथ' थैनो रोङा बेयाव रायजो गेजेर दा जों आफा आइनिफ्राय बोर लागोन आरो जों बिसोरनि दारैसो पृथिबिखौ नुदों बेनिफ्रायसो इसोर दं होनना मिथिदों सृष्टिया जे बिदि जों बेखौ थाल मोनदों दा सृष्टिया गुदि हानि खर'आनो हाजो बै जे मोनसे रागा महरदों सिजौ गायनायाव बे थाइथाम अन्थाइ खर खारन रांगासि मेथा आजिबारि गंथाम नांगौ थैनिफ्राय जागायजेननाय होनखादों मिथिबाय बुजिबाय दा बेनिफ्राय आं खोलाहारिनियाव बहाय लाइजौ होआलासिनो देनां बिजाबफोरखौ लिरोबा डिजिट नाम्बार 4 बाथौ धोरोमाव ओरैबायदि बोसोन दं होनोब्ला बहाय 4 डिजिटखौनो होनांगोन खारन सारिदिक सारियाव फाले थैबाय नालाय मानसिथ' गैला बारा खिन्थु जिउ जानानै बारजों मिक्सआप जानानै बेरायगासिनो दा गतिके बे थानाया जोंखौ नुला नालाय साहाबो जानो हागौ खोलाहाबो जानो हागौ गोजौथिंबो जानो हागौ खर' होनाय लोगो लोगो बे 10 दिगनि ओंथियाव फैयो बेनि बेलेन्सिखौ बिजिरोबा 10 दिग सारि खनायाव गोजौ गाहाय खना खनि गासैबो लाजोबनानै गासैबो 10 आरो ओंखायनो बेखौ फेनजों खोलाहारि खुलुमदों आरो बेनिफ्राय फैयै फैफिननानै बोर लाखांनायनि उनावसो जों सिथ्लायाव सान्थिथिखौ थिनो खारन शारिरिक गोथारथि देहाखौ गोथारै आत्मा अंग प्रत्यंग शुद्धता गोथारथि खालामनानैसो जों आफानाव बोर लानांगौ सिस्टेमा 4था दा गतिके ओंखायनो बेवहायबो सोरबाया 10 9/1 गोजौआव अननानै गोजौबाथ' दा बेखायनो बाथौनि बिजिरथिया
आं बुंनोसै दा जोङो नैबे जोङो आन्दायबो एसे थायो धोरोमा मा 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 होननानै खिन्थु बे बाथौ बिथिङाव दहाय सार होननाय बायदि बे दंखायो खोमसि आरो स्रां आं दहाय जादों बुंनाया खोमसि आरो स्रां स्रां होनबा आफानि गोहो आरो खोमसि होनबा आइनि गोहो जोंनि ख्रिस्टियान खोमसियाव